खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थादोलाय स' आं दायो नोंथांमोननि गेजेराव फिसा ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोननो आङो जा एसे मा खालामनानै थायो बेखौनो एसे शेयार खालायनोसै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायनानैल' दाथा लाइक शेयार कमेन्ट खालायना होबानो जाबाय आरो जायफोरनाखि गोदानै हाबफैदों चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय स' दायो होमबा आं भिडिअखौ स्टार्ट खालायलांनोसै नै लोगोफोर आङो दा नाखौ सायखांनानै सुखांनानै लाबाय आरोना आङो दा नाखौ एवनो नागिरदों एकदम नाया लकेल फ्रेशनो फुख्रिनि ना खिन्थु बायनायसो दे लोगोफोर बायनानै लायनायसो जोंहा फुख्रिया जोंनि नङा आरोना जोंनि न'नि जोंनावबो फुख्रिया दङ बाट जोंहा बिदि ना हगारा आरोना बायरानि नासो थाफैनाय जायो जोंनाव एकदम फ्रेश बायनानै लाबोखाबाय ओमफ्राय दा बेखौ माजों संनो बिराद कनफिउस जाबाय आङो ओमफ्राय बे टमेट'जोंनो संनानै लानोसै आङो गोथावनो होमबा आं नाखौ मोजाङै एवग्रोनानै लासैलाय लोगोफोर ओमफ्रायहाय मोनसे खोथा लोगोफोर बिदिनो जायो आंहा ना थायोबा माजों संनो माजों मानो जायोलाय ओमफ्राय बेदर लाबोबाबो माजों संनो मा संनानै मारैहाय एवनानै जानो बिदि कनफिउस जायो सोरबा जायो सोरबा जाया जायो नालाय बे साथाम साब्रैल' मानसियावनो सोरबा बेखौ संबा बेखौ जाया जालायलायो नालाय बिराद कनफिउस जायो ओमफ्राय लास्टआव मा जाहैयो बांसिन फाजा एवहैनाय जायोना लोगोफोर फाजा जानाय जायो ओमफ्राय बिदिनो दालि जहलफोर बा माबा मोनसेफोर ओंख्रि लाब्राफोर संनानै बांसिन फाजासो जानाय जायो जोंहा नाफोरखौहाय ओमफ्राय ओंख्रिजों होनाया खम जानाय जायो आरोना नै दानाबा लोगोफोर जाखां लोंखां बिमानि न'आव फैलायबाय खाथिखाबो नालाय न'आ थांब्रब फैब्रब एकदमबारे खाथिखाथार आरो मोजां जाहैबाय थांब्रब फैब्रबनि थाखाय दा बिमाया आंखौ जि खननो थाखाय थिनदों जिखौ खननानै मोजाङै सिङावहाय जाबनानै दोननो थाखाय थिनदों बेखायनो आङो बिमानि दख'ना आरो जिफोरखौहाय खनगासिनो दा आंनि फुराना जिफोरबो दङ फुराना मानि बांद्राय फुरानाबो नङा माखासे लांजोबाखै नालाय आं दासिमबो हाजबेन्डनि न'आवहाय ओमफ्राय हाजबेन्डनि मानि आंनि न'आवहाय लांजोबनाय जायाखै मालाबा फैबा गाननो थाखाय दोनबाय आरो आङो आंनिखौ माखासे जिखौ खनै दानाबा आङो आंनि हाबायाव गाननाय दख'नाखौ मोनफैबाय आरोना ओरैबायदि गोसोखांलायलायबाय आङो मानि आंनि हाबा मानि बिसना सारायावहाय गाननाय दख'नाखौ आङो दा मोनफैबाय आरोना खनै नै दा नायदो नै आंना गोदोनि हाबायाव गाननाय दख'नाया ओमफ्रायहाय बियो बिमानि न'आव बोरै थाहैखो होनोबा आं मालाबा खेनसे फुजायाव गानदोंमोन खोमाहाय बेखौ ओमफ्राय बिमानि न'आव हर थाबोबाय नालाय ओमफ्राय बेखौथ' फैनायाव गानफिननाय जायासै थाबोनाय जाबाय ओमफ्राय सोरहाय बिदि गानामोन गोदोहाय कमेन्ट्स खालायहरलाय सोरनाव दङमोन बेबायदि दख'नायाहाय हाबा बेबायदि लेसनि दख'नाया आरोना सिट बायनानै लेस होनायमोन आरो बे दख'नाया ओमफ्राय बिनि जोमग्राया बहा थाखोथाय आङो खेलखौनो गैलिया नायबाय थायासैबो आङो नागिरबाय थायासैबो मालाबा मोनफिनसिगोन बेहायबा आंनि ओरैथिंजाय न'आव थाफैनो हागौ हाजबेन्डनि न'आवहाय दङ जानो हागौ ओमफ्राय एसे सिगाङावहाय माने एसे गोदोहाय बिदिया बिराद सालु जादोंमोन नालाय बे दख'नाया ओमफ्राय जोंनि बिमामोनहा बेखौनो बायबाय आरोना बेखौनो समायगोन दानि मडेल होननानै ओमफ्राय दा नायोबा गाननोनो एकदम लाजिनायसो मोनो नुबानो एकदम फुराना थेवबो गोसोखाङो नालाय फुराना बुस्थुखौ नुयोबा जेन'बा हाबानि मोनसे नेरसोन नालाय थेवबो थाथोंसै होननानै गानाबाबो ओरैनो दोननाय जायो आरोना
नोंथांमोनाबो हिन्जाव गोदान जानाय समाव सोर सोर बेबायदि लेसनि दख'ना गानखो कमेन्ट्स खालायनानै खिथाहरबानो जाबाय लोगोफोर। आं नायगोन कमेन्ट्सफोरखौ आरो रिप्लाइबो खालायनो नाजागोन आरो सोर सोरनाव दं कमेन्ट्सबो खालायहरबानो जाबाय लोगोफोर। नै दायो आङो न'आव सफैनानै फिसाजोखौ लेखा फोरोंगासिनो। बिथांना फरिखा जाथारसिगोन ओमफ्राय टिउसन होथ'वाखै नालाय आंनो दा न'आव बेखौ फोरोंगासिनो। फरिखा हाबियालि जागोन आरोना बिसना, ओंखायनो आं दा बेखौ मोजाङै गोसो होनानै फोरोंगासिनो। होनबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। लाभ इउ अल, थेंक इउ फर वाचिं, बाय बाय।